गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं कटन मुलुगसोलोंसालिया बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 5थि बोसोरारि जोनोम सान फालिदों। गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालिनि नब्लाङाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा कटन मुलुगसोलोंसालिनि बर' थुनलाइ समाज आफादनि बानजायनायाव 5थि जोनोम सान फालिदों। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जोनोम सान फालिनाय हाबाफारिया फुंबिलिनिफ्राय फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनायनिफ्राय जागायो। बेबादिनो उननि हाबाफारि बायदियै फरायसोरजि जौगा मोन्थोरजों मोनसे सावरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो इएम रनजित बसुमतारिया बाहागो लानानै बुङो, गेरेमसा हारि दाफुंनो सुजुनाय सिमांखौ जाफुंसार होनायाव जोंनि बर' लाइमोनफोरनि बिबान दं। बिजाब फरायोब्लासो लिरगिरिफोरा थुलुंगा मोनगोन। लिरगिरिफोरा मेंनाय बानाय गैयाजासे खामानि मावोब्ला हारिनि सानस्रिया मुलुग दरबाराव सौहैगोन। बर' हारिनि गेजेराव थुनलाइ सोरजिनाय आरो अनसायनायनि सायाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो इएम रनजित बसुमतारि बिथाङा। बाक्सानि मसलपुर ओनसोलाव गिबि मन्थ्रिनि फाक्का लामा लुफुंनाय बिथांखिनि सिङाव बानायफुंनो लानाय मोन 9 फाक्का लामानि अन्थाइ खाम्फा गायसनदों। बाक्सानि सापागुरि बिधानसभा बियाबनि सिङाव मोन 9 फाक्का लामाफोरखौ गासै 26,60,35,000 रांनि बाजेटजों बानायफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा लामानि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनना होयो। मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुंदों, सिमलागुरिनिफ्राय बहबारिसिम 9.7 किल'मिटार, बरबारिनिफ्राय दिग्लदङासिम 4 किल'मिटार, बाथौफुरिनिफ्राय खलाचकसिम 3.8 किल'मिटार, सुजिर नार्जारिनि न'निफ्राय जिल्ला बेंगिरि थाग्रा खुलिसिम 1.6 किल'मिटार, हावलिनिफ्राय ब्रह्मपुर सुबासिम 1.4 किल'मिटार आरो माखासे जायगायाव फाक्कानि लामा बानायफुंनो रांनि बाजेटखौ आजावना लादों। मैया बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव ओनसोलनि गोबां सुबुंफोरा बाहागो लादों। लोगोसेयैनो बेफोर फाक्कानि लामाया जाफुंसारोब्ला ओनसोलनि लामा हान्थिग्राफोरनि थाखाय गोबां खाबुगोनां जागोन। साउथ इन्डियान सावथुन पुष्पानि बायदिनो BTRआव दंफां खावनाय स्टाइलखौ नुनो मोननाय जादों। नाथाय BTR सरकारनि हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव पुष्पा सावथुननि स्टाइलआबो बे बाराव फेलें। दंफां सिखावफोरा हाग्रा बिफानजों होसोजानानै गंनै दंफांजों आबुं ट्रेक्टरखौ दै सिङाव सोमब्रनानै दोननायखौ हमनो हादों। बे जाथायानो जादों हलथुगाव डिभिजननि लावफानियाव। क'क्राझार जिल्लानि हलथुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय लावफानि रड नं. 6आव हाग्रा बिफान आरो फरेस्ट रैखाथि बिफाननि गोख्रों संदाननायाव गंनै ट्रेक्टरजों लोगोसे गोबां बिबांनि बेसेन गोसा दंफांफोरखौ हमनो हायो। हमना मोननाय दंफांफोरनि बेसेना 5 लाखसोनि जागोन होननानै गौरां रेन्जनि रेन्जार मानिक बर'आ फोरमायना होयो। रेन्जार मानिक बर'आ बुंदों, थांनाय 4 मार्चआवसो गौरां रेन्जनि बिबान रुजुननानै हलथुगाव डिभिजननि सिङाव थानाय हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखा दंफां सिखावफोरखौ दबथायनो गोख्रों खामानि मावगासिनो दं होननानै बिथाङा बुङो। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगाङावबो गौरां रेन्जनि सिङाव थानाय समरपुर ओनसोलनिफ्रायबो गोबां लाख रांनि सिखावै लांखोमानाय गारिफोरजों लोगोसे बेसेन गोसा दंफांफोरखौ हमनो हायो होननानै बुंथियो। गौरां रेन्जनि रेन्जार मानिक बर'आ फोरमायनाय बायदिब्ला आयेननि बेरेखायै हाग्रानि बेसेन गोसा दंफांफोरखौ दानफायनो नांलिया होननानै साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ खावलायहरबाय थादों आरो साफ्रोमबो हाग्रा ओनसोलाव रायजो जाबाय थानाय हाग्रा मोनथाय आयेन 2006 नि गेजेरजों हानि फोरमान बिलाइ मोनगासिनो दं होननानै बिथाङा बुंबावो। नाथाय जोंनि माखासे सुबुंफोरा दासिमबो आयेननि बेरेखायै दंफां दाननानै BTRनि सम्पदफोरखौ सिलिंखार खालामनो लानायनि सिमांफोरखौ फोजोबनो हायाखै। खोला करियानि जिनजुआव खुंजानाय एशियान वाइट लिफ्टिं चेम्पियनशिप 2023 आव भारतनि 24 बोसोर बैसोनि मणिपुरी आइजो वाइट लिफ्टार सरकाइबाम बिन्दियारानी देवीआ मैया एबा 6 मेआव आइजोफोरनि 55 केजि केटेगरियाव रुपानि मेडेल देरहानो हायो। सरकाइबाम बिन्दियारानी देवीआ स्नेट्सआव 83 केजि आरो
क्लीन एन्ड जेर्कआव 111 केजि मोननैजों 194 केजि लिरथाय दैखांनानै पडियामाव नैथि मासि आवग्रिनो हायो। बिन्दिया रानी देवीआ क्लीन एन्ड जेर्कआव 109 केजि लिरथायखौ दैखांनायनि उनाव जाफुंसार जानो हानायनि उनाव नैथि खेब 111 केजि नाजाबावो आरो थामथि खेबनि थाखाय 115 केजि लिरथायखौ थिखोनायाव न' लिप फोसावो होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिन्दिया रानी देवीनि थाखाय 111 केजि लिरथायखौ दैखांनो हानाया क्लीन एन्ड जेर्क सेक्सनावबो रुफानि मेडेल देरहानो हायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।